Hello everyone, welcome back to my channel. दिनैनि बे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। जों दिनै मा बनायनो नागिरदों नायदो। मा बनायगोन? जाफेरि बुस्थु बनायगोन। हा? जाफेरि। नायलांबाय थादो इन्टारेस्टेडब्ला भिडिअखौ। नै हागासिनो। बेखौ हानानै मिजि हानानै मा खालामगोनथाय बेयो बेसो मिथिगौ आरो। नायलांबाय थाबानो मिथिगोन। खनसे बनायफेरदोंना बनायफेराखै? बनायाखै। हा? बनायाखै। बनायफेराखै? फार्स्ट टाइम दिनै। बनायनो नामायदो। नों जाग्राल' जा। हा? नों जाग्राल' जा। बाप ओमफ्राय माबाबालाय गोथाव जायाबालाय मारै जानो आंलाय इखौलाय? गोथाव जायाबा इलाय जाग्राफोर दोङो ना? मा जाग्राफोर दोङो? मटु कालु दोङो। जोंहा मटु कालुआनो मोनजायोलै। मैयाबो मोनाव माबा लाबोनायमोन आरोना ओरै बेदर लाबोनायमोन ब्रयलार बेदर लाबोनायमोन बेखौ होनबाय थाखायो रुबा माबानि रसा मानो मोनलायो बेदरनि रोसि मेजेम थाव माबाफोरा सेस माबाजोबखायो आरोना गजोबखायो। बे गजोबनायखौनो मालाय बिसोरासो माबामोनहा मटुदों कालुदों मालाय एकदमबारे होबाय गोथावनो। जोंहा गैया होनबाय थाखायो दि माबा खालामनाङा होननानै जेनेबा जायाना आरो न'निया बयल खालामागौ माने बयल खालामनायालाय मोजां बिजानु बुस्थुफोरा खारजोबो नङा होमबा? हा? भिटामिन मुलि होनाय बयलार बुस्थुफोराव भिटामिन थाखाया। ओहो बिसोरबो मुलि होयो दा। दावाइ बिजानुफोरा खारोना होनब्ला। अखायाबो बोथोरा ख्रेब हायै बिदिनो माबा लोमजानाय मानाय खर' सानाय बिदिसो मोनलांबाय थादों बोथोरफोरानो। हा? सुनोसै। बेयाव सुनानै मा खालामगोन? नायलांबाय थादो गोदान रेसिपिनो मालाय माबायसा मा बनायनो नामायदों बेसो मिथिसिगौ आरो। हाखावना हरदोब्रा माथो मा देलायलायनो। मैगंसो बनायगोन ना मासो बनायगोन? एवबो दावदै दोङो। हा? एव दावदै दोङो। केरेला आलु एवलायबाय जोंहा दिनैबो। ओमफ्राय मैयासो जाथारनायमोनलै आया मैया आं जानो लुगैनायखायसो बनायहोनायमोन आरो केरेलाखौ मैयानिखौ। ओमफ्राय दिनैनिया मालाय बाबा जानो लुगैदोंनो बाबाया बनायहोबाय मालाय बनायबाय। बान्दा कबि दं मादों होनना हरदोब्रा। हा? दानुलै माने बनायनो नामायनायाथ' गासिबो होनजोबो रुसुनबो दोङो ओमफ्राय फानलुबो दोङो गासिबो दंजोबो माथ्र मोनसेल' बुस्थु गैया आरो मैयाबो मैगङाव होनो मोनाखै आमाय सिं जाना दोङो। माने बजार थांदोंमोन आं खिन्थु बावगारना थाबाय आरो नायस'नाखै दा बिसोरनि फालासोना खिथानाया बजार खालामनांगौ खिथाना हरासै। सामब्राम बुस्थुआ गैया माने बे सामब्राम बुस्थुआ गैयाबानो गोथाव जाया। दायो बेखौबो बिदिनो बनायनो नामायदों नायलांबाय थादो माबायसा बनायो सामब्राम गैदों गोथाव जायोना जाया गोथाव खालामना होनो हायो ना हाया बियो हागोन ना हाया गोथाव खालामना होनो? हा? जाबासो मिथिगोन दा। हाबाय थादों फानलुया माने दिनैहाय बिराद मोजां मैगंबो दङ आरोना दिनै मोनसे नै मैथ्रुदों ओमफ्राय आरो माबादों मानो होनलायो मैथ्रुदों ओमफ्राय दालिदों मालाय मिजि हागासिनो बेहा फानलुखौ
बे फानलुखौ हाखांनाय लोगो लोगोनो खिथागोन आरो ना इयो मादों बनायगोन ना खिथाबासो नै नायना ला मा हरगोरो थाव हा थाव सेरना लाग्रोगोन बिराद गोथै होनोलै मानसिया सेरना लाग्रोगोन थाव सेरना लाग्रोगोननो सेरना लाग्रोगोन थावआव फानलु फानलु आयाव ini uno kopi माबा नुदोल्स yang khas नुबाय माथो माबा नुदोल्स चाउमिन सोरहाबा जाफेरबायबो जानो हागौ खिन्थु जोंहा फार्स्ट टाइम ना नुब्रबदोंसो इयो दा बावैसो नुब्रबदों इयो नुब्रबनानै हाल्ला खालामबाय इयो सलायबो नायनो होननानै दा सानायनाय होनायखौबो इखौनो सानायनाय होगोन आरो खिसिगोन भिडिअ गोथाव जादोंना जायाखै एवख्रबग्रोना लाग्रोगोन नै बेखौ माने बेनि उनावसो मोनसे बेलेग बुस्थुखौ हरगोन आरो बेनि उनावसो मिथिगोन संख्रि हरनोसै संख्रि गोबाब जाबालाय मा नोंनो जाजोबनांगोन ना बान्दा कबिखौसो नोङो हारसिंनि बनायना जानो नामायदों हा नोंनो होआ नोंजों गेरान्टि गैया दै खिन्थु नै मा हरदों खोन्थाला हा हालदै मैगंसो बनायनो नागिरदों मासो बनायनो नागिरदों बियोसो मिथिया मैगं बायसानो जानो खिन्थु दैल' हरा ओमफ्राय आरो बेलेग हरगोन दै हराबा बोलाय मिथिखायो बान्दा कबियावलाय दै ओंखारखायो नङा होमबा नुबायसै आरो गोथावसो जानांगौ दा नङा होमबा नै लोगोफोर फैयै सफैबाय नालाय मा सफैखो हे खिथिदोब्रा दे मा बुस्थु एखौ हरगोन दाउदै हरगोननो सोरहा जाखो खिथाहर जाफेरबायना जाफेराखै गोथाव जायोना जाया ट्राइ खालाम ट्राइ जाथसोलै फार्स्ट टाइम माने ट्राइ खालामदों आरो गोथाव नङाबा हले बेनो जाजोबगोन आं जाजोबगोन र' देखायनां नै दाउदै केरेलासो होनलायलांदों आंहाय बान्दा कबिदों गोथावलाय मोदोमदोंमोन गोथाव जागोन होनसासो नांबाय माथो हा
First time. Mày là xịt ra mà thùng thang. Kamu ganti nggak Mun kamu mau tuh le? Nah kabay. Guess ko paano kamu deh. Hah? Guess ko paano kamu deh. Daudi kena sini ya sih na. Nih, mau bisa dari nih le? Ya apa. Try kamu nih deh. Mau bisa menjadi ya? Sana next taruh aja bagus kamu menjadi apa? Mana nih nabu nih? Mobile lah. Mobile lo? Apa? Zanse, biada, biada, burun halai ke, apa? Kerala nih, biar udah ini, zanse ada, yang mana yang tadi nih ya, miamun ini bol, jasa bol. Kembali sana, daya zanse, gak tahu saya nasi naik sih, ini gak resipi song naik, kyu, naik tak aja jasim. आरो भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेड मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामना बाय बाय